आंनि चेनेलखौ मोजां मोनना नागिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर आङो मोननैसो आपडेट भिडिअ लानानै फैदों बेनो जादों जाहैबाय दिनैहाय 16 थारिख दिनैहाय 1 नं लन्थिबारि थारनियावहाय एलपि स्कुल खाथियावनो आरोना दिनैहाय थैसोम 2 बर' फिल्मखौहाय दिनैहाय फार्स्ट श' हिसाबैहाय दिन्थिनाय जागोन दा बेनिखायनो जायफ्रा बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनो दा बयबो फैनानैहाय नायफैनो हागोन आरोखि ना ओरैबायदि मोजां जाखागोन ओरैबायदि हिट जागोन ओमफ्राय गाबोन 17 थारिख गाबोनहाय बर'नि थै आरोखि ना दा बेनिखायनो लैहोर लैहोर फैनानै बयबो नायफैनो हागोन आरोखि ना आं कमिटिनि मानसिजोंनो डिटेल्स लागोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय ओमफ्राय बेजों लोगोसे मैयाहाय खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय बे 1 नं लन्थिबारि दायो गोदानै लुजाबाय थानाय मडेल कलेज बेयावनो बिटिआरनि सिएम बेजों लोगोसे डिपुटि चिफ गोबांथार इएमफोरा फैनानै बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफोरजोंहाय मा प्रब्लेम दं मा प्रब्लेम गैया गासैखौबो सावरायनानै थांदों दा बेखौबो आङो नोंथांमोननोहाय सालायनानै होनि दा बे मोननै आपडेटखौहाय आङो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों दा बेनिखायनो नायलांनो हागोन आरोखि भिडिअखौहाय दिनै नायफैजोबखानोसै दा नोंसोर दिनै नायफैजोबखानोसै दा औ दा फैदो दे औ नै भिडिअ लादो बे आं दा फैदो औ दे दा ओरैहाय बिजनि जानानै फैदो ओरै दावखोबोनानै ओमफ्राय नै ओरैहाय लेफ्टजों थाङोब्ला खैलामैला मोनहैबाय आरोखि खैलामैला मालिबिथा भुटानसिम आरो ओमफ्राय ओरैहाय राइटजों थाङोब्ला गोदान मडेल कलेज बेबो बे खैलामैलायावनो थाङो आरो ओमफ्राय नै बेयावहाय बेनार होबाय आरो नै नायदो नै लोगोफोर बर'नि थै ओमफ्राय थैसाम 2 आरोना बेनारखौ बेयाव लागायखाबाय ओमफ्राय नै बेयावनो जागोन आरोना आं एसे देखायनोसै नोंथांमोननोहाय माबायदि बानायगासिनो दङ पेन्डेलखौथ' बानायबायानो जोबोर गिदिरैनो ओमफ्राय सियार होगासिनो दङ ओमफ्राय दिनैहाय 16 थारिख दिनैनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरोखि फुरा फिरफिलि गारियावहाय बेनारखौ होखाबाय नै ओरैबायदि मोजां गोजा दै बै आइजेंफ्रा गासिन बेन' गोजा अरिजिनेल बायदि गोजा आरोखि ना बेरलायबावसोयो ओमफ्राय नै बर'नि थै बेनारखौहाय नायदो मोजांखा फिरफिलिजोंहाय एनाउन्समेन्ट खालामदों खोमा ओमफ्राय दा आं एसे कमिटिनि मानसिजों मिथिनानै लागोन आरोना ओरैहाय सियार बोख्लायगासिनो नै बेयावहाय लांफैद' रायजोफोर लांफैद' जायफोरा बर' सावथुन मुलुगनि फिल्मखौ नायनो मोजां मोनो होननानै बुंग्रा थासिगोन आरोखि बेयावहाय एनाउन्समेन्ट होग्रा ओमफ्राय नै ओरैहाय बानायगासिनो फुरानो रेडि गोगोम मानसिया गोजौआवबो दङ औ बानायगासिनो ओमफ्राय ओरैहाय जोंना नै कमिटिनि मानसिफोर दङ आमायसिनिफ्राय मिथिनानै लानि दिनैहाय फार्स्ट श' हिसाबैहाय मा फिल्मखौ दिन्थिगोन एसके बर' चेनेल इउटुब चेनेलखौ हामबाय होग्रोबाय दिनैनि फार्स्ट सिनेमाया थैसाम 2 होगोन ने औ थैसाम 2 ओमफ्राय जेनेबा सियार गोजा होजोबगोन नामा सियार गोजा हानि बानायनाय जायाखै ओमफ्राय टिकेटनि बेसेनखौबो खोन्थाहरनो हागोन ने टिकेटनि बेसेना 150 टाका एबा 150 ओमफ्राय गाबोन मंगलबार 17 थारिख गाबोनहाय बर'नि थै गाबोन बर'नि थै ने औ बर'नि थै ओरैनो खैथासोनिफ्राय ओरैनो 8टा ने औ 8टा दा निश्चय खोनाबाय जायफ्रा बर' फिल्म नायनो मोजां मोनो थाबैनो फैनानैहाय बेयावहाय नायफैनो हासिगोन ने फिल्माथ' बयबो बर'निनो कालचार फैनानै बर'नि सिनेमाखौ हेल्प होलायाबा नों आं नायलायाबा सोर नायबावनो गावजों गाव हेफाजाब होनांगौ थुलुंगा होलायनांगौ फैलादो बयबो नायफैलादो गोजानाव थाखा फैसा गारनानै थांनो हाया सोरबा गोरिबफ्रा बङाइ बिजनि नायहैनो हाया खाथियावनो लाबोदों जोङो 1 नं लन्थिबारि खैलामैलाखौ लाबोनाय जादों आरोखि
औ